बाथौ धोरोम गौथुमनि बिथाङा गाहाय नेहाथारि लाइमोन आफादनि दा बे लाइमोन आफादनिफ्रायनो नैबे जा जिथु खाम सिफुं सेरजा फोरोंनायनि मावबादा बे मावबादाखौ नोंथाङा बेवहाय लिरलांबाय थादों नुनो मोनदों दिनैनि जे समावहाय गोबां सोलोंसाफोरा बेयाव फैदों खाम सिफुं आरो सेरजा बेबायदिनो हिन्जावसाफोराबो माखासे खाम दामनाय आरो सिफुं दामनाय बेबायदि फैगासिनो दङ दा बेवहाय सिस्टेमेटिकआ माबायदि जोंनि नैबे मावबादा लानाय थांखिया जों नैबे बोसोरजों सावगारि फोरोंग्रा दङ बिथाङानो जाहैबाय आच्चा बिथांनिफ्राय आं मोननैसो खोथाखौ सोंनो नागिरदों आच्चा बे गरम बिदुंनि समाव नोंथांमोना मा मा हाबाफारि लादों सावगारि एरनाय सिफुं सोलोंनाय मादाल दामनाय सोलोंनाय बे मोनथाम हाबाफारिखौ लानाय जादों ओमफ्राय सानबेसे जाखो बेखौ सोरबो फोरोंनाया सानबेसे जाखो बेखौ फोरोंनाया 100 जन जागोन आच्चा नोंथाङा सासे फोरोंगिरि हिसाबै आर्टिस्ट हिसाबै गथ'फोरनो नोंथांनि बे बर्डआव आखिनानै दिन्थिनो हागोन ना एसे आखिना दिन्थिनाय जायखिजाया सावगारि दामनायाव नों बेसेबां आवगायखो दायो सोलोंबाय थादों नङा होमबा आं खामखौ सिगां दामफेराखैमोन एबारावसो फार्स्ट टाइम दामगोन दा एसे रोंना लादों बर'नि इन्टारनेसनेल जा दामनाय बागुरुम्बा बेनि बागुरुम्बानिखौ हायाखै जायखिजाया दामदो होमबालाय हायाब्ला